सायाव जों गोख्रों राहा लागोन आरो इतिमध्ये जोंहा कमान्डेन्ट फैगासिनो दङ आसामनिफ्राय दिनैनिफ्रायनो बिनि माखासे अपारेशना सोलिगोन आरो फैगौ 6 अक्ट'निफ्राय जोङो बेवहाय मोनसे गोख्रों माखासे बेबस्था लागोन आरो सोरबा जुदि बेवहाय मानियाब्ला बिथांमोना आयेननि साजा मोननांगोन। ओंखायनो आं खावलायदों जायफोर बेबायदि गाज्रि खामानियाव माने नांथाबनानै दङ बिथांमोना बिनिफ्राय गोजानाव थानांगोन आं बेखौ खावलायदों। सायाव जों गोख्रों राहा लागोन आरो इतिमध्ये जोंहा कमान्डेन्ट फैगासिनो दङ आसामनिफ्राय दिनैनिफ्रायनो बिनि माखासे अपारेशना सोलिगोन आरो फैगौ 6 अक्ट'निफ्राय जोङो बेवहाय मोनसे गोख्रों माखासे बेबस्था लागोन आरो सोरबा जुदि बेवहाय मानियाब्ला बिथांमोना आयेननि साजा मोननांगोन। ओंखायनो आं खावलायदों जायफोर बेबायदि गाज्रि खामानियाव माने नांथाबनानै दङ बिथांमोना बिनिफ्राय गोजानाव थानांगोन आं बेखौ खावलायदों। বৰপেটা ৰোডবাসীৰ বাবে সুখবৰ। বৰপেটা ৰোডৰ R&D মেডিকেলত এতিয়া পাব বিভিন্ন বিভাগৰ অভিজ্ঞ চিকিৎসক। বিভিন্ন বেমাৰৰ চিকিৎসাৰ বাবে এতিয়া আপুনি আৰু গুৱাহাটী চেন্নাইলৈ যোৱাৰ প্ৰয়োজন নাই। এতিয়া বিভিন্ন বেমাৰৰ চিকিৎসা কৰিব পাৰিব আপোনাৰ আপোন চহৰ বৰপেটা ৰোডত। এই সুবিধা উপলব্ধ হ'ব বৰপেটা ৰোডৰ মুৰি বজাৰৰ ডাউলা হোটেলৰ কাষৰৰ R&D মেডিকেল। কেইবাগৰাকীও বিশেষজ্ঞ চিকিৎসকৰ চিকিৎসা গ্ৰহণৰ বাবে যোগাযোগ কৰক বৰপেটা ৰোডৰ R&D মেডিকেলৰ সৈতে। যোগাযোগৰ নম্বৰ 8099480114।